बावैसो साननि सिगाङाव बेयो मोनसे खौरां बिजोङाव स्प्रेड जाबावदोंदि हाग्रामा महिलारि सारा बुंदों जाय जुदि BPF खालामा बियो जेलाव थांनांगोन होननानै बुंदों। दा बे खौरां बिजोङाव गोसारनायनि उनाव थारैनो बे बुस्थुआ जामारगोन नामा होनना पाब्लिकफ्रा अनुभब खालामदों। माबायदि जुक्तिनि खोथा बुंगोन नोंथाङा? बेनि थाखायनो बिटिआर सक्तिनि उनाव मानसिफ्रा मोनसे चेन्जखौ लुबैदों होननाय बाथ्राया बेनो। हाग्रामा महिलारिनि जि दाबि धमखि होनाय, मानसिफोरखौ सिगिसग' खालामनाय, बेबायदि बाथ्रानिफ्रायनो मोनसे गोजोन गैयै थासारिनिफ्रायनो जेरैखि जाया बेयाव थानाय बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा उद्धार जानो थाखाय जेरैखि जाया नाजादोंमोन। दा बेनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ CM खालामदों। दिनैबो बिथांनि केरेक्टारा सोलायनो नागिराखै। बिथाङा गावनि बायदि जायाब्ला सोरखौबा दाबि धमखि होनो नागिरो, सोरखौ अपेनलि थ्रेटेन खालामनो नागिरो। बेयो जोंनि हारिनि इमेजखौ सानफ्रोमबो डाउन खालामबोदों। दा बेनि थाखायनो हारिनि इमेजखौ जुदि मोजां लाखिनांगौब्ला मानव गेदेर हाग्रामा महिलारि बायदि मानसिखौ एसे जातिनिफ्रायनो साइडलाइन खालामनो दोननांगौ। मानोना सोरबा सासे दैदेनगिरिया गोरोन्थि खालामनाय फिथाइखौ जोंनि 15-20 लाख बर' जातिया भुगिबाय थानो हाया। बिथाङा 17 बोसोराव जेरैबायदि सालायदोंमोन सालायबाय, बिथांनि समाव जेरैबायदि मानसि थैदों बेबो जोबोद माने आनफर्चुनेट। गोबांबार गुबुन हारिजों दानलाय सुलाय जादों, न' खावलायनाय जादों। दा बेफोरनिफ्राय खमसे खम दिनै सारि बोसोराव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव मोनसेबो जोंहा गुबुन हारिजों बेबायदि दाङाबाजि जायाखै। आरो बिथांनि समावनो बर' संगठनफ्रा जोनोम जादों, बन्द'फोरखौ होदों। माखासे केअटिक सिटुएसन, माखासे आननेसेसारि सिटुएसनफ्रा बै समाव जादों। आरो जों सोरांबानो साननो गोनां जायोमोन दिनैबा मा जालायो, हराव मा इन्सिडेन्ट जागोन। गोबां मानसिफोरा गिनानै थांना थानो गोनां जादोंमोन। दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि समाव क'क्राझार बायदि जायगायाव, चिरां बायदि जायगायाव, उदालगुरि बायदि जायगायाव जोबोद पिसफुलि मानसिफोरा थानो हादों। बेनो सोलायनाय। गोबां मानसिफोरा बे बाथ्राखौ मालाबा बुजिनो नागिरा। माथो गोजोन होननानै ट्रल खालामनो नागिरो। नाथाय जुदि गोजोन परिबेसा गैयाबा ना मोजां बिजनेस खालामनो हागोन ना फरायनो हागोन। हाग्रामा महिलारिनि समाव बेनि थाखायनो सोलोंथाइनि जा मानदण्ड जोबोद माने गाहायाव थांदों। दा बेखौ मोनसे गोजौ लेभेलसिम लाबोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बिहोमा दङ, बर' रायजो राजा बिथांमोननि बिहोमा दङ, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि बिहोमा दङ। बेराफारसेथिं दानि सरकारनि जि स्पेस होनाय, दानि सरकारनि जा इनफ्रास्ट्राक्चार माने डेभेलप खालामनाय। आरो नोंथांमोननो बुंनानै मोजां मोनगोन आं, मोनसे समाव गोबां मोनसे सर्सआ 99नि जि टिचार्सफोर दङ, बिथांमोना माखासे रिटायार जानायसिमोन, साकरिया रेगुलार जाला, साकरिखौ मोनाखैमोन बिथांमोना। दा बेयाव मोनसे मा जादों, मोनसे बिराद गिदिर आल'सना जादों, मोनसे रायज्लायनाय जादों इन्टेलेक्सुवेलफोरनि गेजेराव। नाथाय मानव गेदेर प्रमद बर'आ जेथिया बिथांमोननि 1009 जननिख्रुइ बांसिन मानसिफोरखौ साख्रि होबाय, अब्लानो बिथांमोननि लाइफखौ उद्धार खालामनाय जाबाय। बिथांमोना गोलाव बोसोर फोरोंनानै हिउमेन रिसोर्सखौ बानायबाय थादोंमोन। नाथाय बिथांमोननि लाइफआनो स्पइल जालांदोंमोन। बिथांमोननि फेमिलिया जोबोद माने दुरबल जालांदोंमोन। दा बिथांमोनखौ उद्धार खालामनायनि थाखाय 99नि जाफोर टिचार्सफोर दङ, मानव गेदेर प्रमद बर' आरो बिथांनि सरकारखौ, जोंनि सरकारखौ दिनै बाख्नायनो गोनां जादों। दा बेवहाय बिथांमोनखौ बै समाव लुटिनाय जादोंमोन। दिनै मोनसे इन्टारनेल बाथ्रा बुंनो गोसो गैयाबाबो बुंनो नागिरदों आङो। मोनसे समाव BD-BH होननाय मोनसे फर्मुला मोनसे सोलिदोंमोन। बे बि आखरनि सासे नेताया जालायबाय, बिनि उनाव D होननाय सासे नेताया जालायबाय, बिनि उनाव आरो सासे B होननाय नेताया जालायबाय, बिनि उनाव आरो सासे H होननाय नेताया जालायबाय। नामफोरखौ आं सर्ट बुंदों। बे गासैबो मानसिया बे 99नि टिचार्सफोरनिफ्राय रांखौ बख्ल' जानायनि उनाव मानव गेदेर प्रमद बर'आसो बिथांमोनखौ बिना फैसा बिथांमोनखौ साख्रिखौ होबाय। रांखौ जाबाय माने BD-BHआ, साख्रिखौ होबाय मानव गेदेर प्रमद बर'आ। बेबायदि जादों। थ' जायफोर बिथांमोना 99नि टिचार्सफोरनि थै गोलोमदैनि फैसाखौ जादों, बै समाव थगाय साख्रि होगोन होननानै, बे पापनिफ्राय खिन्थु बे साब्रै मानसिया BDHB, बे साब्रै मानसिया मालाबाबो गनाय नङा। दा बेनिफ्राय जे मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिथांमोनखौ साख्रि होनानै उद्धार खालामबाय, जों बयबो बर' रायजो राजाया बिथांमोनखौ दिनैनि तारिखआव साबायखरखौ होनांगोन।